ওই দিন ডেপুটি সিএম বাই চালাইলেন आं सानो मुजुगो दापुलो डेपुटी सीएम नेन बगे आं राजनीति खाइया ताम बगे राजनीति खाई चिनी एलाकानि बरकनि बगे चिनी दफानि बरं बगे दफानि हामानि जदि फाइकाय जों जे कुनो जागावो थाङै आसुगनान बगे जों प्रस्तुत दं दफासे जिन बगे गदरे आर दफा दफानि चिरिगै दिन थाङो दिन फायो दफान बागि मुंसा तुइमाया खालि जों थानसा मा दंलायनाय गोबाग्लाय माइचाया मा दंनाय आमति थानसानिबो कुनो दरकार गरि आंलां सानान मुसुबो आ थानसा आं नायो जे थानसा तकचाइन बरं बागि गाहाम तुइमानो आ थानसा आं नायो जे थानसा बाय चिनि डाइरेक्ट फान्डिं फायो आ थानसा नायन मुसुलो जे थानसा चिनि लैंड राइट्स पायो जों कक सिनि सावै आ थानसा कुनो तुइमाया आ थानसा दै वान सुदे